तामुलपुर मेडिकल कलेज देहा फाहामसालिनि गेलेग्रा फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 10थि बोसोरसालिया जथुम्मानि लाइखुन्थिया गायसनदों। तामुलपुरनि गोजोन फोथाराव फैगौ 27, 28 आरो 29 एप्रिल 2022 खालाराव जथुमनो गोनां बर' थुनलाइ आफादनि 10थि बोसोरारि जथुम्मानि गुबै सायनासालि गाहाय खुन्थिया दिनै गायसननाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव भारतनि हादोरगिरि गाहाय आलासि महरै नुजाथि फैगोन। बे जथुम्माया बर' हारिनि आरो बर' थुनलाइ आफादनि मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोनखौ फोरमायदों। दिनै बे गोथार हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बेसजत दैमारी, भारत संसदनि उफ्रा नेहारारि प्रभात चन्द्र कौल, बियाबनि MLA EM आरो जिल्ला पुलिस दिथागिरिजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरा बेयाव बाहागो लायो। भाग्यवान বুলি ক'বলৈ গ'লে তামুলপুৰবাসী ৰাইজ আৰু প্ৰথমবাৰৰ কাৰণে ৰাষ্ট্ৰপতি আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত আহি আছে, তাকো সাহিত্য সভাত আহি আছে আৰু আমাৰ তামুলপুৰৰ অঞ্চলত আহি আছে। আমি সঁচাকৈ সকলোৱে ভাগ্যৱান। তাৰে ময়ো গুৰু দায়িত্ব এটা পালোঁ। মোক দায়িত্বটো আগতে দিয়া হৈছে, যিহেতু তেতিয়া ৰাষ্ট্ৰপতি অহাৰ কথা নাছিলে। তো যিয়ে নহওক এইটো আমাৰ ভাগ্য বুলিয়ে ক'ব লাগিব। আৰু ধুনীয়াকৈ যিখিনি স্থান আমি এতিয়া বাছনি কৰিলোঁ, স্থানটো খুব ধুনীয়া। আজি মাননীয় অসমৰ অধ্যক্ষ বিধানসভা তেখেতৰ হাতেৰে আজি আমাৰ লাইখুঁটা স্থাপন অনুষ্ঠানটো পালন কৰা হ'ল। তো আমি আশাবাদী খুব ধুনীয়াকৈ আমাৰ এই অঞ্চলত এই সাহিত্য সভাটো আমি উদযাপন কৰিব পাৰিম আৰু বহুত ৰাইজৰ সমাগম হ'ব বুলি আমি আশা কৰোঁ। আমি ফাইনেল এতিয়ালৈকে কৰা নাই, যিহেতু আমাৰ স্থানখিনি অলপমান ইপিনে এয়া হৈ আছিল। আমি বাজেটটো ফাইনেল হোৱাৰ পিছত আপোনালোকক আমি জনাব পাৰিম। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC, इउनाइटेड चिरां दुवार FC, चिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।